बे समाव मोनसे गोनांथार खौरांखौ दुखु गोनाङै मिथिनो सिगांदों। थारैनो बर' बिजोंनि फरायसालिफ्रा जायगा जायगा लासैनो जोबलांनो हमगासिनो नामा? नंगौ, सनितपुर जिल्लानि मिसामारि ओनसोलाव दायो गंसेबो गैलिया बर' बिजोंनि गुदि फरायसालि। दिनै बे दुखुगोनां बाथ्राखौ फोरमायथियो मिसामारि दखरा एबसुनि आफादगिरि दुमन बर'आ। 30 मिसामारि दखरा एबसुनि जोनोम साननि लोब्बायै खुंनाय गेवलां मेलाव बे गोनां बाथ्राखौ फोरमायदों। खौरांगिरिनि सिगाङाव दखरा एबसुनि आफादगिरिया बुंबावदों, सिगाङाव बर' बिजोंनि गंबा फरायसालिफोर दंमोन, नाथाय फोरोंगिरि गैयैनि जाहोनाव थाखानाय फरायसालिफ्राबो थैलांजोब्बाय। बबेखानि बर' गथ'फ्राबो असमिया बिजोंनि फरायसालियाव फोरोंनो गोनां जाबाय। फारसेथिं बर' बिजोंनि फरायसालि गैयैनि जाहोनावबो दिनैनि समाव ओनसोलनि बांसिन बर' सुबुंफ्राबो बर' राव रायलायनोबो रोंलिया। बिथाङा बे जेंनाखौ थाबैनो नायबिजिरनो थाखाय बिटिआर सरकारखौ खावलायदों। तारमाने जोंनि बेयाव मोनबा गुदि फरायसालि दंमोन, जाय गुदि फरायसालिफोरा मोनसे गभर्नमेन्ट बेसिक स्कुल मोनथाममोन आरो बाखि जेनेरेल जिथु माबा दं आसाम गभर्नमेन्टनि आन्दाराव बे मोननैमोन। थ' बेफोरो मा जाहैबाय, थांनाय जि समाव फोरोंगिरिफोरा किसुमाना रिटायार जाबाय आरो किसुमाना माने जिउ खोमानांगौ जाबाय, माने जिउ गारलांबाय। थ' बेबायदियावनो गुदि फरायसालिफोराव दा जोंहा फोरोंगिरि माने गैया आरो बे फोरोंगिरि गैयैनाव दायो माबा फरायसुलिफोरा दा बे हारसा मिडियामाव होनानै दोननांगौ जाहैदों। मानोना दायोथ' गैथ'आनो दा मोनबा जिथु गुदि फरायसालि दंमोन बिसोर दा गैथ'आनो, फरायसुलि सासेबो गैला आरो दायो। बेबायदि समस्यायाव दङ मिसामारिया। जिहेतुनाखि हाई सेकेन्डारि एम इ स्कुलनिफ्राय हाई स्कुलसिम जिहेतु सोलिगासिनो दं, बे जोंनि बे हादान एरियानिफ्राय फैनाय आरो आलादा मोनसे आनसलिकनिफ्राय फैनाय जिखिनि गथ' गथायफोर बिसोरो दा दंफैयो आरो बेयाव जितु फेसिलिटिजों होना दोनदों मिसामारिया, बेयाव हस्टेल मोनसे दङ जायफोर बर' फरायसुलिफोरानो थायो। बेबायदि सुबिदाखौ जों होनाय जादों बेयाव। दायो आरो खोनानो मोन्दों जे जोंनि हायार सेकेन्डारियाबो बर' मिडियामाव आपग्रेड जादों होननानै, आरो बेखौ बुंफोरदों जोंनि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि बिथाङा। बेबायदिनो दा मोजाङै जाहाथे फैगौ समफोराव जाहाथे गुदि फरायसालिफोरनि फोरोंगिरिफोरखौ थिसननो थाखाय मिरु आफादानो जा बा जोंनि बिटिआर सरकारा बेखौ आं माने अनुरद खालामनो नामायो जे बिथांमोना बायदि नायबिजिरनानै जोंनि सनितपुर जिल्लानि जि गुदि फरायसालिफोरा थैहाबना दङ बेफोरखौ फोथांनो थाखाय जाहाथे आखायाव मोनसे माबा लायो आरो खामानिफोर लायो। आं बेनिखायनो खावलायनाय थाबाय। जथुम्मा बोसोराव जथुम्मा लोगोसे गोदान बिबान दानाय हाबाफारिखौहाय नोंथाङा फैनानै मा खालामो? दिनै मिसामारिनि खुंगा 39थि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि जि बिबान सोलाय सोल' हाबाफारि दङ, बेहाय आङो सनितपुर जिल्लानि आफादगिरि जानानै बेहाय बाहागो लादों। आरो मिसामारि दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै गेजेर समाव एसे बिबानगिरिफोरा दंमोनब्लाबो एसे आनएक्टिभ जानानै दङमोन। आरो बेखौनो नोजोर होनानै रायजो राजाफोरजों सावरायनानै दिनै मिसामारि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादखौ गोजाम आफादखौ सिफायनानै गोदान आफाद दाना होनाय जाबाय। आरो बेवहाय रायजो राजानि सापर्टनि गेजेरजों खुब मोनसे स्ट्रं कमिटि बेहाय दानानै होनाय जाबाय। आरो जिहेतु मिसामारि ओनसोलाव गोबां बर' गामिफोर दङ हिसाबै बै बर' गामिफोराव गुदि फरायसालि, गेजेर फरायसालि, बर' बिजोङाव फरायनाय दङ हिसाबै बेफोराव गोबां मावनांगौ गोनां खामानि दङ। आरो बेफोरखौ लानानै जिहेतु दुलाराय बर' फरायसाया मिसन स्किल एन्ड कुवालिटि इडुकेसननि सायाव खामानि मावगासिनो दङ। आरो लोगोसे गुदि आरो गेजेर फरायसालिफोराव मैयानिफ्राय जि दुलाराय बर' फरायसा आफादा फोसावनाय बायदियै आंनि बिमानि राव आंनि सोलोंथाइ बिनि सायावबो मावनो गोनां दङ। बेफोरखौ लानानै जोङो बे गोदान कमिटिनि गेजेरजों जोङो थाबैनो बे ओनसोलाव गुदि आरो गेजेर फरायसालिफोराबो जि फोथांनानै लाखिनांगौनि सार्थआव रायजो राजाफोरखौ लाफानानै बेहायबो सावरायनाय बाथ्राफोरखौ जोङो दिनै गेबें भाबै गुवार भाबै जोङो सावरायदों। आरो गोदान कमिटिया खुब स्ट्रंलि गासैबो टिमखौ जोङो दिनै दाफुंनानै होनाय जादों। आरो बेहाय बाहागो लानो मोननानै आं गोजोननाय मोन्दों। नैबे ओनसोलावहाय बर' बिजोंनि फरायसालि, गुदि फरायसालियाव फोरोंगिरिनि गैयैनि जाहोनाव फरायसालिया थैलांबाय होननानै जों खोनानो मोनदों। निस्सय बेयो जोंनि बे मिसामारि ओनसोलाव जादों बिदि नङा। सनितपुर जिल्लानि बेन्दों सिङाव माखासे बिदि गुदि फरायसालिफोर फोरोंगिरि गैयैनि थाखाय आरो बहाबा फरायसाफोर गैयैनि थाखाय माखासे फरायसालिफ्रा थैलांनो बिदि दङ। बेहायबो माखासे फरायसालिफोर बिदि दङ। थ' जिखिनिया थैलांबाय बेखौ जोङो माबायदि हायो बिनि सायाव फोथांफिनदों बेखौ बिनि सायाव जों नायनाय जागोन। आरो जिखिनि दा प्रेजेन्टआव दङ बेखौ जोङो फोथांनानै लाखिनांगौ, बिनि थाखाय जोङो खामानि मावगासिनो दङ। रायजो राजाफोरजों सावरायनायनि गेजेरजों नैबे गोदान कमिटिजों जोङो खामानि मावनायाव हाबाफारि लादों।
नैबे ओनसोलनि माखासे बर'फ्रा बर' रायज्लायनो रोङा बेनि सायाव नोंथाङा मा बुङो? नैबे समाव नोङो बर' रायलायै रावनि सायाव बुङोब्ला दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जि राव रायलायनांगौनि सार्थ बा राव रायलायनो रोंनायनि सार्थ लार्निं सेन्टार माखासे ओनसोलफोर होनाय जादों। थ' दुलाराय बर' फरायसा आफादनि माखासे असुबिदानि थाखाय सनितपुर जिल्लायाव मोनसे सेन्टार होदो होननानै जोङो गम मोन्दों। बेखौ घरामारियाव होनाय जादों आरो फैबाय थानाय समाव नैबे ओनसोलावबो जिहेतु माखासेया राव रायलायनो रोङो आरो माखासेया रोङा हिसाबै थ' बेनिखायनो बे बिथांमोनखौबो गासैखौबो राव रायलायनायाव रोंनायनि थाखाय बेहायबो लार्निं सेन्टारनि गोनांथि दङ। जोङो बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिजों लोगोसे बिबानगिरि बिथांमोनजों सावरायगोन आरो थाबैनो बेहायबो मोनसे लार्निं सेन्टार होनायनि थाखाय सिन्था खालामगासिनो दङ जिल्ला हिसाबै। 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदान मुं थिसननाय लानानै फैदों बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालिया। क'क्राझार जिल्लानि तिनिआलियाव थानाय बर' बिजोंनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालिया दायो केजिनिफ्राय 9 थाखोसिमनि गोदान मुं थिसननायखौ लागासिनो। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालियाव गुनगोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसेयैनो नोंथांमोना बे फरायसालियाव थानाय जानायनि हस्टेल खाबुखौ मोननो हागोन। बेजों लोगोसेयैनो बे फरायसालियाव एक्सट्रा टिउसन आरो इंलिश स्पिकिं कर्सखौबो फरायसाफोरनो होनाय जायो। गोसो गोनां फरायसाफोरा मुं थिसननायखौ बाङाय बेसेनावनो मोननो हागोन। बेनिखायनो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालियाव फरायसा एबा नोंथांमोनहा मुं थिसननायनि बागै मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9101488399 नङाब्ला थोंजों फरायसालियाव थांनानै खौरां लाहैनो हागोन।